जोंनि बर' लिडारफोरा बयबो मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे नोंसोरनि रादाबनि गेजेरजों मानो होनबा रावबो दिनैसिम लखिमपुर लकसभा समस्ति बर'नि गेजेराव दिनैसिम सिखारनो हायाखै फार्स्ट टाइम आं सिखारदों बेनिखायनो जेसेबां बर' लिडार दं बर' सुबुं दं बर' जोहोलावफोर दं बर' लाइमोनफोर दं बयबो जेन हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो मेनलि जातिनि थाखाय जेबो बेयो जोंनि जातिनि थाखाय आरो बे एन्टायार लखिमपुर लकसभानि थाखाय बे जेबो बुंनोबो हाया रावबो होनो हाया आं इस्यु दं मिसिं अट'नमास काउन्सिला 62 जानांगौ बर' अट'नमास काउन्सिलाव फान्ड फैनांगौ सनवाल अट'नमास काउन्सिल बेफोरबायदिनो बिभिन्न जातीय समस्या दं बेफोरनि गेजेराव आरो मेन समस्याया जादों जोंनि दैबानानि समस्या बेनि सोमोन्दै जोङो गोख्रोङै दिल्लीयाव जोङो माथो होनांगोन राव होनांगोन बेनो आरो समस्या मेरला समस्या दं आरो बर'नि ओंखारदों बर'आ खौसे होननानै मानो बुङो जुदि फोथायनो हायाबा आं बर' ओंखारदों बर'आ खौसे दं होनना आं सानो बेनिखायनो बर' फिसा ओंखारदों बर'नोनो भट होगोन बर'आ बे 100% सियर जेसेबां लिडारनि खोथा बुंलाया बेनो आरो खोथाया रिकुवेस्ट खालामदों बर' लिडारफोरखौ आंखौ हेफाजाब होनो थाखाय मानो होनबा आंबो बर' फिसा बेनि थाखाय बयखौबो खावलायो जे बर' भटखौ जेन जाहाथे माने बिजेपिआ मोना आंनो मोनो बेखौ खावलायनो थाखाय जेसेबां लिडार दं आं गुरै खावलायहरो माने